नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर गासै भाइराल भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा आंनि साबस्क्राइबारफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय लोगोफोर नैबे मोनसे भिडिअआ माने रिपिट ना मा मिथिया दे लोगोफोर बे भिडिअखौ माने फेसबुकाव आं माने मोनलायबाय आरोना लोगोफोर फाथैलाय बिसिनायनि दै लोगोफोर बिनि बिखय बिराद अर्थ दं बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नाय लोगोसे नोंथांमोननि गामियावबो बा सोरनिबा गामियाव माने फाथैलाय बिसिनायाव मोनसे गोरोन्थि जादों नामा ना माबा मोनसे जादों बेखौ माने फंनैसो बाथ्रा सावरायनांगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो बुरिफोरा मिथिया मा खालामनांगौ मोनसे मोनसे देखौ लाखै देखौ लाखाया सागोन दा खाफालि बटाखौ नों दा खाफालि बटाखौ नों दा खाफालि खाफाला खाफालो आखिर टाढा हुनु रहेछ भन जीवनभरि तडपाउन छोटो कसम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोसेयै हौवासाखौ आरो हिन्जावसाखौ नायोब्ला माने हिन्जावसाखौ एसे उन्दै बायदि नुयो आरोना लोगोफोर लोगोसेयै बिसोर बैसो जाखानानै हाबा जाबाय जानो हागौ लोगोसे बिनि गेजेराव माने ओरैबायदि बेले बेजे आरो दै फाथैलाय बिसिनायनि गेजेराव माने गासै माने रायजो राजाखौ आं नुहुरनाय बायदिब्ला भिडिअ नुथुरि माने रायजो राजा गैया बायदि मोनदां माने न'खरनैजोंल' मिलायनानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट लालायनानै माने एसे माबा खालामदो जानो हागौ लोगोसे नोंसोरनि फाथैलाय बिसिनायाबो कनजुस्टबो जानो हागौ लोगोसे नाथाय नोंसोरनि जिबायदि फाथैलाय बिसिनाय आसानखौ बख'नानै लोगोसे सिन्दुरखौ खोमोरना होनाय बेसोरथ' नियम निति थानो हागौ लोगोसे नोंसोरना आसल बुस्थुआनो माने बिराद गोरोन्थि जादों आरो माबोरै गोरोन्थि जादों होनना बुङोब्ला नोंसोर बे हायाव दोननाय गय फाथैलायखौ नोंसोर नायदोंना नायाखै बे नोंसोरनि गय फाथैलाय होनाया सब उल्था गोजा लाइजौ लायाबो उल्था फाथैयाबो उल्था किन्तु गयखौ बारा मोजां सिनायनाय जायाखै आरो दै लोगोफोर माने बावनाय थिनायानो माने जिखुनु माबायानो उल्थाखा आरो लोगोसेयै जिबायदि फाथैलाय बिसिनांगौ माने बेफोरबायदि माने फाथैलाय बिसिनाय बायदियानो जाखायाखै माने एकदम इमारजेन्सि माने नोंबो गोदान लाफिनसै आंबो गोदान लाफिनसै जेनेबा माने आंनि फिसाखौ आं बोखांसै बैबो सानबाय माने आंनि फिसाजोखौ बोखांसै माने इमारजेन्सि माने मानसि लिंब्रबनानै फाथैलाय बिसिनाय बायदिखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों लोगोसेयै जोंनि बर' समाजाव माने एसे हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जायोब्ला मानो फाथैलाय बिसिनो नागिरनाय लोगोसे उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानानै गथ' सासे गोनाङावनो फाथैलाय बिसिनाय बेफोरबायदि जोंनि बर' समाजाव बिराद गिदिर खिथेर जाना थाबाय लोगोफोर माने फाथैलाय बिसिनाय माने हौवाखौबो एक्सट्रा हिन्जावखौबो एक्सट्रा खालामना होनाय मोनसे समाधान जोंनियाव माने बर' समाजाव मोनसे माने बान्धान दं मानो होनोब्ला गोदो गोदायनि दिनाव माने गालांखानाय लोगोसे बैसोरनि फाथैलाय बिसिनायाव बिराद गोरोन्थि जादों दै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय बे गयखौथ' सिनायाखै जेनेबा फाथैया उल्था बेनिफ्राय माबाया लाइजौ लाया उल्था आरो लाइजौ लाइखौ खोबनासो होदो आरो फाथै बिलाइखौबो खांग्रानासो होनांगौ माने खुगुलासो होदो माने बेफोरबायदि नङा माने दै नोंथांमोननि जायगाफोराव माने नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावफेराखैबाबो माने गोरों मानसिनाव सोंना लानांगौ माने बेफोरबायदि माने फाथैलाय बिसिनायनि केसा डेन्जार गिदिर केस जायो आरो माने जेनेबा हौवा हिन्जाव बांसिन बोरैबा उल्था मिलायफिनना होयोबा रायजोसो थैगोन ओरै रखम आरो लोगोफोर माने भिडिअनि थ्रुयै नुहुरनाय बायदिबा माने लाइजौलाय आरो फाथैया माने उल्था जाजोबदों माने बहायनाया बेफोरबायदि जानो नाङा आरोना लोगोफोर आरो मालायनि संसार जानाय होनायखौ सानैजों गोसो गोरोबनानै लायनानै संसार जानायाव जालाब्ला माने मोजाङै बिसिना होनांगौ रायजो राजाखौ मानो मोजाङै मिथिहोनांगौ भिडिअनि थ्रुयै मिथिहोनांगौ लोगोसेयै जायबायदि मानसिया भिडिअ क्लिप खेबनानै हगारदों गामिनि थामिनि बाथ्राखौ जों दा मिथिला नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो माने जिखुनु माने भिडिअखौ एकदम ससियेल मिडियायाव हगारनो गोसारदों माने गामि थामि मुंथ' मोजाङै माबाना हगारना होनांगौ आरो बेफोरबायदि माने जानला मानला ससे भिडिअ हगारना होयोब्ला माने आनलिस्ट जायो माने नायग्राफोरा माने बुजिनो नागिरा माने आजिखालिनि माने एकदम मा बुंबावनो आरो लोगोफोर ना दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आंनि बुंनाय फंनैसो बाथ्रा बिबुंथिखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा बै न'खराव माने गोरोबहैदोंब्ला निस्सय बर' हारिनि फिसानानै गोरोन्थि जायाखै निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जौल' जाथों